गिबियावनो आं दिनै मुलुगनां आइजो साननि बयनिसिमबो मुलुगनि गासैबो आइजोफोरजों लोगोसे जोंनि बर' आइजोफोरनिसिमबो आइजो साननि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय। आसा खालामदों आइजो साननि जि थांखि बे थांखिया जाफुंसारगोन। जोंनि आइजो साननि जि थांखि बे थांखियानो जाहैबाय मा आइजो माहारिनि गेजेराव जि नासयनाय, सुसिनाय, सैज्यसांनाय बेफोरनिफ्राय उदां खालामनो हानाय आरो दिनैनि जि आइजो साननि आयदा बे आयदायानो मा होनो जोंहा दुलाराय बुहुमनि जेसेबां आइजोफोर दङ बे आइजोफोरखौ डिजिटेल खालामनो नाजानाय, हौवा हिन्जावनि फाराग लाखिया जासे हौवाफ्रा जेसेबां हागौ हिन्जावफ्राबो बेबायदि हानांगोन बे साननायानो आइजो साननि गाहाय थांखि। आरो लोगोसे आं आसा खालामदों जोंनि बे आइजो सानाव गासै बर' आइजोफ्राबो बेफोर थांखि बायदियैनो जों जौगालांनो हागोन आरो जोंनाव थानाय जेसेबां हेंथा जेंना दङ बेफोरनिफ्राय जों उदां जानो हागोन। जोंहा खाफाल मोजां बर' आइजोफोरनि गेजेराव जों बांद्राय बेबायदिजों मोगा मोगि जानो नाङा। मानो होनबा जोंहा गोदोनिफ्रायनो जोंनि बर' समाजाव बर' आइजोफोरखौ समान समान जायगा होबोदों। आं आसा खालामदों बेबायदियैनो फैबाय थानाय समफ्रावबो जोंनि गासै आइजो माहारिया उदाङै रायजो जानो हागोन, गावखौनो गाव जों डिजिटेल खालामलांनो हागोन, समजों लोगोसे गोरोबनानै हाबा मावलांनो हागोन। समा जेरैबायदि थिनदों दा जेरैबायदि जोंहा डिजिटेलनि मुगा जादों बे मुगाजों जुजिलांफानो हानाय जागोन जोंनि बर' आइजोफ्रा। बेखौनो आं आसा खालामनानै दुलाराय आइजो माहारिनि गाहाम हामलायनायखौ आरो खनसेबाव जोंनि गासै आइजो माहारिनो बावहरबावबाय। माने आइजोफ्रा समान मोनथाय मोननांगौ बेयो जोंहा भारतारि संबिजिरावथ' बयनिबो समान मोनथायखौनो होखादों। अब्लाबो जोंहा जाथि लानानै हारि लानानै जोंनि आइजोफोरनि जि मोनथाय बे मोनथाया मोनजोबनो हाया। खायसे समाजाव जोंहा आइजोफोरखौ गाहायथाराव दोनो, खायसे समाजा समानैनो दोनो। खाफाल मोजां जोंहा बर' आइजोफ्रा हौवाफोरजों समान समान मोनफ्रोमबो बाहागोआव जों बाहागो लानो हायो। धोरोमानो जा, रां खामायनायानो जा, राजखान्थियानो जा गासैबो बिथिङाव जोङो उदां। दा अब्लाबो जोंनि समाजनि गेजेरावनो गुबुन खायसे आइजोफोर दङ जायफ्रानोखि गोबां बेबायदि दुखु खस्थ'जों सैनांदों, मोनथायखौ होदोंबाबो लानो हायाखै। जाथि लानानै हारि लानानै गासैबो समान नङा। दा जोङो सामफ्रामबो नुयो निउस नायोब्ला बा ससियेल मिडियानि गेजेरजों सोरबा आइजोआ रेप खालामजानायनि बाथ्रा, सोरबा आइजोआ जोथोब लांफानो हायैनि बुथारजानायनि बाथ्रा, सोरबा आइजोआ गावनि मोननांगौ मोनथायखौ मोनाखै नै बेबायदिखौ जों सानफ्रामबो नुयो। जाहाथे बेबायदि जाया, गासैबो समानैनो जों मोनसे समाजनि जिहेथु सुबुं संसाराव मानसियानो बयनिख्रुइबो देरसिन जिबिनो, बे जिबि हिसाबै जोङो जेबो हौवा हिन्जाव फाराग लाखियालासेनो मोजाङै मोजां मावफुंलांनो हायो। बयबो मोननांगौ मोनथायफोरखौ मोनो, बयबो गोजोनै रायजो जानायनि उदाङै थांनानै थानायनि मोनथायखौ मोननो हायो। बेखौनो आं आसा खालामदों।